खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि हामलायनाय जासिबाय आरो बड'लेण्ड खौराङाव आं रमेन बरा नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिनि 15थि जोनोम सान फालिथाय। गान्धीबारि दालाय बर' फरायसा आफादनि 17थि बोसोरसालिया जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। नेशनेल भलिबल गेलेगिरि सन्जीब उजिरा बे बुहुमाव गैलिया। मैहुर थुनफावथायनि मोजां दिन बार फोरबो लोगोसे प्रेस बिबुंसारखौ फैगौ 10 डिसेम्बराव खुंनाय जागोन। कचबिहार आन्डार 19 ट्रफी मेच बादायलायनायाव मणिपुरनि सासे क्रिकेट बल खुबैग्राया मुं आरजिदों। बिटिसिनि गाहाय महिलारि बिथाङा हाउलियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बेखेवबाय। गान्धीबारि दालाय बर' फरायसा आफादनि 17थि बोसोरसालि जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटिनि 15थि जोनोम सान फालिथायखौ मैया 13 डिसेम्बराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। सानसेनि बे गाबगोनां हाबाफारियाव आफादगिरि फिरफिला बिर होनाय, मुंख्लंनो मान बावनाय, मानास मावजि गेन्द्रि हिसानसालि बेखेवनाय, फलाना गावखौ गथायनाय एबा सिकारि सारेन्डार सेरेमनि, गेवलां मेल हाबाफारिजों जोनोम सान फालिथाया जोबनानै थाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला गिबि हाबाफारि मानास मावजि गेन्द्रि हिसानसालि बेखेवनायखौ बेखेवलाङो बेखेवगिरि बिथां डक्टर जगेश देउरी डिरेक्टर सेरिकालचार बिटिसि। আমি ভাত খালে অকল ভাত দাইল মাত্ৰ খাওঁ নেকি, তাৰ লগত ক'ত চাটনি, ক'ত ভাজি, ক'ত বৰা, ক'ত কিবা কিবি, গতিকে খাদ্যটো ডাইভাৰ্চিটি, গতিকে গোটেই কামতো ডাইভাৰ্চিটি হ'ব লাগিব। এই মানাস মাউজি গেন্দ্ৰি ইক' টুৰিজিম, এই ইক' টুৰিজিম ছ'চাইটিটো ডেভেলপ হ'বলৈ হ'লে অকল ফৰেনাৰ্ছ আহিলে ভিতৰত গৈ পক্ষী দেখুৱালোঁ, কিবা জীৱ জন্তু দেখুৱালোঁ, সেইটো মাত্ৰ নহয়, গোটেই আমাৰ কালচাৰ গোটেই কিবাখিনি আমি সামৰি ল'ব লাগিব। नैथि हाबाफारि बायदि फलाना गावखौ गथायनाय एबा सिकारि सारेन्डार सेरेमनियाव बाक्सा जिल्लानि एसपि बिथां बिनय कलितानि सेराव गावखौ गथायो मुस्रि पटला गयारी, मुस्रि भदा बर' बिथांमोना। गोटेই আমাৰ কালচাৰ গোটেই কিবাখিনি আমি সামৰি ল'ব লাগিব। আৰু এইটো যিটো এটা কনভাৰ্জেন্স শব্দবিলাক আছে, মই পিছত ক'ম বাৰু, এতিয়া ইয়াতে গোটেই পাব্লিকো অহা নাই। मख'जाथावदि गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै नुजाथिनो हादोंमोन एग्रिकालचार बिफाननि इएम मानगोनां अनसुमै खुंगुर बसुमतारी बिथाङा। मोनथिनो मोननाय बादिब्ला लेंहरजानाय आलासि महरै दङमोन मानास हायुङारि बागाननि फिल्ड डिरेक्टर हिरण्य कुमार शर्मा आरो मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिज्म ससाइटि आरो बड'लेण्ड टुरिज्मनि बोसोनगिरि मानगोनां मुस्रि पार्थ प्रीतम दास बिथांमोना। गतिके মই এটাই কিবা কৰিলোঁ, মই এই অনুষ্ঠানটি উন্নতি কামনা কৰিছোঁ, মংগল কামনা কৰিছোঁ। এইটোৰ জৰিয়তে আমাৰ এই লক্ষীবাজাৰ অঞ্চলৰ শিপিনীসকলে এটা सानसेनि हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि हेफाजाबजों मोजाङै मोजां जोबनानै थाङो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों खामार दैसानिफ्राय जोंनि खौरांगिरि रुस्तम बसुमतारिया। পথ উন্মোচন হয় আৰু আমাৰ এইটোৱে যেন এই মানাস মাউজি কেন্দ্ৰ ইক' টুৰিজিমৰ লগত গোটেইটো এটা টুৰিষ্ট এটা স্পট এৰিয়া তালৈ ৰূপান্তৰ কৰিব পাৰোঁ, সেইটোকে কামনা কৰি মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ। ধন্যবাদ। तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गान्धीबारि दालाय बर' फरायसा आफादनि सानसेनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै थांनाय 12 डिसेम्बर बुधबारै 17थि बोसोरसालि जथुमाखौ खुंफुंनाय जायो। गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हायो बाक्सा जिल्लानि एबसुनि गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि आरो माननि आलासि महरै बाहागो लाफैयो बाक्सा जिल्ला एबसुनि बाथ्रा दान्थे नेहाथारि जीवनजिउ बसुमतारी, तामुलपुर दखरा एबसुनि नेहाथारि मंगल सिंह बर', तामुलपुर दखरा एबसु आखान्थि नेहाथारि रतन बर', खोला देफिलि बियाब बाथौ बियाबनि नेहाथारि रमेश बर' आरो बिएन एकाडेमिनि गोरायुं अनसुमा बर' बिथांमोना बाहागो लाफैनानै मेलखौ जाफुंसार होनायजों लोगोसे मेहेरगोनाङै बेखेवलाङो होनना खौरां मोननाय जादों। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। चिरां जिल्लानि हाग्रामा दालाङाव गारिनि जाब्रबथाय जादों। थांनाय 12 डिसेम्बराव चिरां जिल्लानि साफागुरि ओनसोलनि बयजोंबो मिथिसारजानाय हाग्रामा दालाङाव गारिनि जाब्रबथाय जादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादों। जाथायथिलियाव थानाय ओनसोलनि सुबुंफोरनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला बाइक सालायगिरिया पिकनिक स्पटनिफ्राय ओंखारबोनाय समावनो गंसे खारबोबाय थानाय मारुति गारिजों सौग्राव लायो। नेशनेल भलिबल गेलेगिरि सन्जीब उजिरा बे बुहुमाव गैलिया होनना खौरां मोननाय जादों। बर'फोरनि साबसिन भलिबल गेलेगिरिफोरनि गेजेराव रुंसारि सन्जीब उजिराबो सासेमोन। बिथां रुंसारि उजिरा भलिबल गेलेनाय नेशनेल टुर्नामेन्टफोराव आसाम हादोरसाखौ दैदेनदोंमोन।
उन्दै उन्दै फरायसा आरो फरायसुलिफोरनि बेसेन नाङै फोरोंथाय हाबाफारिया जागायबाय। धेमाजि जिल्ला जनाय आन्सलिकनि सिङाव थानाय 3 नं सनाफारायाव हिरिम्बा लाइमोन आफादनि बानजायनाव गामिनि फंबाय बिनानाव मोननो बेसेन नाङाजासे फोरोंथाय होनाय हाबाफारि जागायबाय होनना खौरां मोननाय जादों। आर'नाइ फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानो गोनां मैहुर साया सावथुननि मोजां दिन बार फोरबो लोगोसे प्रेस बिबुंसारखौ फैगौ 6 डिसेम्बराव खुंनाय जागोन होनना ससियेल मिडिया मोखां बिजाबनि गेजेरजों जेजास खेरखातारि बिथाङा आर'नाइ फिल्म प्रडाक्शननि जानानै फोरमायथियो। बे फोरबोजों लोगोसे प्रेस बिबुंसारखौ बाथौबुरि गरसुक गुवाहाटीनि ससियेल लिटारेरि कालचारेल कमप्लेक्स नबलाङाव खुंफुंनाय जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। कचबिहार आन्डार 19 ट्रफी मैच बादायलायनायाव मणिपुरनि सासे क्रिकेट बल खुबैग्रा राजकुमार रेक सिंह मुंनि गेलेगिरिया मोनसे इनिंसआवनो 10 उइकेट लानो हानानै मुंदांखा जानायनि खौरां मोननाय जादों। गेलेनाय बादायलायनाया अनन्तपुरनि रुरेल डेभेलपमेन्ट ट्रास्ट स्टेडियामाव जादोंमोन। ऑल आसाम सकबल स्पोर्ट्स एसोसिएशनआ इन्डियन सकबल फेडारेशननि आफादगिरि मिस्टार गणेश गोयेंकार आरो गाहाय नेहाथारि मिस्टार GIC खेलकारखौ प्रेस बिबुंसार थिलियाव बरायदों। 13 डिसेम्बराव खुंजानाय बे प्रेस बिबुंसाराव ऑल आसाम सकबल स्पोर्ट्स एसोसिएशननि आफादगिरि डॉक्टर बिश्वजित बसुमतारी बिथाङा हौवा आरो आइजोफोरनि 12थि सिनियर नेशनल सकबल चेम्पियनशिपखौ 4 निफ्राय 6 जानुवारि 2019 सिम लक्ष्मीबाई नेशनल इन्स्टिट्यूट अफ फिजिकल एजुकेशन टेपसिया गुवाहाटीआव खुंनाय जागोन होननानै फोसावो। आसाम पन्चायत बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि जुनिया रादाबाव जोंनि रादाबगिरि रन्जन बर'आ एरैहाय फोरमायहरदों। आसाम पन्चायत इलेक्शन 2018 नि भट साननाय हाबाफारियाव थांनाय 12 डिसेम्बराव बुधबारै जागायजेनो आरो मैया 13 डिसेम्बराव भट साननाया जोबनानै थाङो। मख'जानाय पन्चायत बिसायख'थिनि 19 नं सताइबारि गाव पन्चायतनि बेन्दोङाव थानाय बिसायख'थिनि फिथाइया ओरैबायदि बिजेपिनि बिजाथि बिपुल पाटवारी प्रेसिडेन्ट, राङाफालि कनिफ्राय बिजेपिनि बिजाथि जयन्त रामसियारि मेम्बार, राङाफालि खनिफ्राय बिजेपिनि बिजाथि बादल देबनाथ मेम्बार, राङाफालि खनिफ्राय बिजेपिनि बिजाथि बादल देबनाथ मेम्बार, पश्चिम महिना डिग्रीपारनि कंग्रेसनि बिजाथि अलित बर' मेम्बार। BTC नि गाहाय महिलारि बिथाङा हाउलियाव बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ बेखेवबाय। BTC खुंथायनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बरपेटा हाउलि बेनिबारियाव गोदानै बावैसो लुफुंजानाय बड'लेण्ड गेस्ट हाउस एबा बड'लेण्ड आलासि न'खौ बुधबाराव बेखेवबाय होननानै जोंनिसिम खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला थाखो 3 आलासि थाग्रा न'नि बिल्डिंखौ BRGF नि सिंजों गासै 1.5 कौटि रां बाहायनानै लुफुंदों होनना मिथिनो मोननाय जायो। गान्धीबारि दालाय बर' फरायसा आफादनि 17थि बोसोरसालि जथुमाखौ गाजा गोमजायै खुंफुंदों। तामुलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय गान्धीबारि दालाय बर' फरायसा आफादा सानसेनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै थांनाय 13 डिसेम्बर खालारखालि 17थि बोसोरसालि जथुमा खुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन